बुथार जागने बुसा खरक नैनि बुमा जेसमी देब्रुमा बुथार खा बुसाई पिंतु देब्रुमा ताबु खारजाक हाजारी गामि हलदिया बिसि कल्याणपुर पीएस बिहिकनो थाबलं खुरथानी बिहिक बुसाई आरोनो बिहिकनो बुथार खा पिंतु देब्रुमा ताबु पुलिस रक नायतुकजा जुयावै नायतंनि चिनिहा मिया हरो 9टा साढ़े 9टा समय थानाव खबर सगिखा जे हलं मताय बिसि नि हाजारी बारी प्लेमनो हाजारी बारी नि कायसा बुरै कायजाक बलजाक बसामांनि बुमा नगो नायतुगि माया ओंखाय आ खबर माने थानानि पुलिस फाय नायतुखा पारानि बरक बाया गय मिलेवै ओंखाय हरं खाम बागै मिया वताय नायतुक स्लाबिया ओंखाय हायने हाय तिनि फुंगतायसा पारानि बरक बाय पुलिस बाय मिलिना नायतुक लायखा गाबरि बिसि खबर मांखा जे आज जेसमिन देबबर्मा बिनि बयस प्राय 27 बছর बनि बुरै सामांनि दङ कायसा 10 बছর ताय कायसा काय का एसे बছर जांखने सराय बसाक खरंनि 5.5 बছর काय बनि जे बसाय बखायंखा आरो कि नाम आछलो मिन्टु देबबर्मा बुफानि मंखाय लेट बिपिन देबबर्मा ओ पारानि नब्रक संसार खायमानि प्राय 17 बছর काखा गाय তিনি फुङाव नायतुगै फायै खबर मांखा जे बसायनो साइकलां फन जे बनो आं यागलाय थांगा बुथानि गाय हाथाय सागा फबजाक नै साइ थाफन गा आ खबरनो जोंरगै नायतुक लायखा पुलिस बाय पारानि बरक मिलिवै आबनि परेका अर फाइमान फाइकाव जागाव जे बुफां बाफां खलबजा खायै बनि माथिया गबाय मांखा जोंआरो बनि जे रांचाक मंगलसूत्र तंमानि मंगलसूत्र चंदाक मांखा ताबो एक्जिक्यूटिव मेजिस्ट्रेट फाइ सफैगासिनो बिनि बिस्रांनो जोंताबो बिनो हाकरति खुरिति साका हाकर खुरिति सामानि परे नुखा बनि तत्रावो सुकाक जागमानि दङ बलाम लामनि रांथाम ताइ बखरो गुलो गाइसा आगात आबो दाबाय दत खाताम तखा आबो जोंताबो साइमिया आबो पुसमर्टम खायजांनाय गाइचिनि मोबाइल स्टेट फरेंसिक साइंस लेबोरेटरि टीम फाइ दङ साइंटिफिकली जोंआबो इनभेस्टिगेट खालायनाय गाय जत तुंमां खाजों जे मिन्टु देबबर्मा बमियानो स्कुटि ति खारि थांगा बनि बसा खरंनिनो बनि बक्रारि संनि नगतनि लाङै तिने उमर प्राय 26 अथवा 27 বছর काने बनि